हेलो फ्रेंड्स, वेलकम मैं धमाका के ब्लॉग्स में आप लोग को स्वागत करता हूं। तो आज बोरो लैंग्वेज में बात करूंगा। बोरो दिनी बोरो वीडियो जागायगोन। तो वीडियो को नेक्स्ट टाइम नाय जोबजासिम नाय बहुत मोजां नांगोन। वीडियोआ बहुत इंटरेस्ट फुल वीडियो नायबासो सबखौबो बुजिगोन, नहले नोंसोर एको बुजिनाय नङा। ओंखायनो वीडियोखौ फुल वीडियोखौ नायदो। बिसोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा? थ' मोनो मा बुस्थुबा नोंबा मा अर्डार खालामदोबा दा? बेखौ हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर काहिनिया बेसो माने फोननांगौ गोदोर गोदोर जानो थाखाय। ओंखायनो नोंना बिदि गोदोर जादो, माने बेबायदि गोदोर जादो। अच्छा हमको सिखा रिया है। गाइदिनो खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन। खिन्थाखायाबाबो मिथिखागौमोन दे, बे गोदोरखा नालाय मिथिखागोन मा फोनखादो नों। नहले सोरदोबा जाखादो होनना सानखागौमोन। तू समझा? हाँ नहीं तू समझा नहीं। नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा। नाया जानो आजिखालि मेगना डाइरेक्ट बिदियावसो थांखायो। आं सानदोंमोन माबा बल फिथाइ बायदि नारें जुम्ब्रा बायदिसो नांदोंमोन, नाथाय माबा मोनसेसो आपेलसो माथो। जास्ट भिडियोखौ फानि हिसाबै बानायदोंमोन। तो भिडियोखौ मोजां नाङोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसेनो मोजां नाङाबाबो मोनसे कमेन्ट खालामना गालां। तो भिडियो एसानोथ' बाय बाय, लाभ इउ, बाय बाय।